आगैमोन न'आव थांगासिनो मानोथो गरम बोथोराव लाखो होननानै आयो र' गोजाननिफ्राय दोननो हरबाय बापरे आरो हाबबावबाय माथो आदैया पात्ता मोननाय बोरै हाबखो गोजाननिफ्राय खनायाव हाबबाय ना गेजेरावनो हाबदों गासैबो 1 2 3 हेलो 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 गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनाय नोरसिबायनायखौ नोंथां बयनिसिमबो जासि हरनाय जाबाय लोगोफोर दायो आंबो दंफैयो दैफां उदालगुरिनि दैफांनिफ्राय आङो थांगासिनो नलबारि साइडआव आरोना दैफां नलबारि ओमफ्राय बेवहाय माने दिनै हाबा जागासिनो आरोना हाबा ओमफ्राय गरम बोथोराव हाबा दिनै जादों 26 जुन बा गरमाव हाबा एखेबारे गरम बेखौनोथ' मानो दानो हाबा लाखो ओमफ्राय आङो खोनादों फिसायालायनो माबानि क'क्राझारनिनो थलाय जोङो थांनानै नायहैसै ओमफ्राय हाबाखौ जाहैसै जोङो गरम अमा बेदरजों थ'दो जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आइदै नै बेलाय मा दैफां गुदिबा आइदैलै स्पिड ब्रेकार खिथुआनो मोनलायलायबाय आंना आगैमोन न'आव थांगासिनो बल खेला नायनो थांगासिनो बिसोरबो गोसो गुदुंथार माने बिसोरबो ओमफ्राय हनै बेनो दां जायगाया हनै सफैबायानो जायगाया बेयावनो बल खेलाया जागोनदां फाइनाला हनै बा गोबां मानसिथार माथो हनै र' बेयाव जोङो बारा लाखियालै दसेल'सो थागोन रायजोफोर बेनो जादों दैफांनि फिल्ड आरोना दैफांनि फिल्ड ओमफ्राय नै नानि मोना बेयावहाय मा जागासिनो आइसक्रिम ओमफ्राय घुगनि आयौ हनै आलु गोसा हनैलै खारबाय बिसोरो ओमफ्राय नै बेयो फाइनाल जासिगोन ओमफ्राय माथो दिनै फाइनाला माथो प्लेयार्सफोरा मोजांथारब्रा माने फाइनालाबो एखेबारे सुपार जागोन नामा नोंना मा नाम नोजोर नोजोर नामा सलिथारलै हनै मालाय बिसोरो वार्म आप खालायगासिनो जियानो जाबाय दानो हाबायाव थांग्रोनोसैब्रा दसे फिल्डआव हाबना थांसै मानोना माने पुराना खिलाड़िखौ लोगो मोनदों आरोना ओइलाय मिस्टार डिप'जिट हाउ आर इउ फाइन एसे मास्कखौ बोखारना होब्रा इम्पर्टेन्ट पार्सनलै मास्कफोरखौ बारा माने मोखांखौ बारा देखाया आदामोनखौनो सोंसै मानि बिसि थांखो फाइनालाव काजियामाति आरो बे बरिगाव बे काजियामाति ओमफ्राय इयो बरिगाव माथो जोंना हिर'सो दं आदालै आंनि मिस्टार बिबुं माबाफोर जुदि बिबुंथि लाखिगोन नामा माबाफोर लाखिथ'वा अके उनाव लोगोफोर नलबारि गामिखौथ' मोनबाय आङो दायो न'आसो बबेथिंमोनथाय सोंनांगोन र' ओमफ्राय माथो अखासो थाइफ्रिगासिनो नामाब्रा दिनैथ' आङो रेनकटबो लाबोआसै बेसेबां सान्दुं दुंदोंमोन नालाय नै सोंनो नागिरनाया सफैखाबाय एखेबारे जायगायावनो नै लामा जिङावनो माथो थ'दो हाबहैसै गिदिं नै आङो बाइकखौ बेयाव दोनखाबाय ओमफ्राय थांसै आयौ ओरैहाय थांसै हायलाय मा खालायगासिनो नोंसोरलाय जिरायदों आंबो थांसै खानायाथ' जाखासिगोनदां जायोना ओइलाय माथो हनै दामग्राफोराबो मा जाखो खारसैबो नामा ओइलाय र' फैगासिनो माथो दामग्राफोराबो आं फैनाय लोगो लोगोसो ओंखारबोबाय माथो पेपेरे जानाय नङा माथो हैस माथो अखाबो नै बिराद मोजां आरोना हाबाया बोर गोनां ना मादै मा सानो बिदि अखा हाबालाय मोजां ना सोरथो साननायमोन दिनै अखा होगोन होननानै ओमफ्राय नै दिनैथ' बिराद सान्दुं दुंखादोंमोन सिख्लाफोरनि मेकआपानो गाज्रि जाजोब्बाय दां
हा मेकआप लाखायाखैना दिनै इलाय बेना गाज्रि जाबाय लाजिदों बिराद ओमफ्राय हाबसै आंबो आरामसे हाबसै नै बाबुआलाय ओंखाम जाबाय मा बेदर अमा अमायानो मोजां ना बेन पार्टिया दं माथो हाबसैथ'दो जोङो आबै मा खबर मोजां आबैखौनो सोंसै आबै मा खबर मोजां ओंखाम जाबाय मा बेदर अमा बेदर अमायानो मेन ओमफ्राय आबै नोंलाय मा बेदर जाखो हा मा बेदर जाखो अमा बेदरखौनो जाबाय बेबो ओमफ्राय नै सानैया चिप्स जागासिनो बिसोरो हनै चिप्स लोगो हमैसैलै बिराद गरमथार खुलुमबाय गोजोन्थों गोजोननाय मोनदों मोजां ना लोगो मोननानै ओइ आगैमोन फैलाय एसे फट' लाना है मोनसे फै Congratulations. दे माथो गुमैलायनो बिराद गोजाननि गोजाननि दा गुमैया अबेनि क'क्राझार मा जायगा पाटगाव बांलाजरा ओइ रायजो राजा नोंथांमोन सिनायदों दा गुमैखौ ओइ दायो उदालगुरिनि जाबायलै उदालगुरिनि रायजोफोराथ' दायो बिराद सोंगोन गरम बोथोराव माने खोनायाखैना मानसिफोरा ओमफ्राय जेनेबा दायो जुदि सोङोबा मानोथो गरम बोथोराव लाखो होनना सोंबालाय गरम बोथोराव इसोरानो लिरनानै दोनबाय नालाय आच्छा बेबो नंगौ अबसे माथो बेयाव अबसे सिजन थाया जिखुनु टाइमाव जायो ना इसोरनि रादाय खानाय औ दा जेनेबा माइ गायनायनि सम नालाय दायो लोगोसे खामानि मावगोन आरो ना वान सेकेन्ड कंग्रेचुलेसन थाबाय दे मोसा hey yes दे hey yes दे नोंहाबो मोसादो आबौ दारि गोबौ आबौ खम नङा खाथ्रासो इन्ट्रेस्ट माथो ओमफ्राय नै लोगोफोर उदालगुरिनि समायना सिख्लाफोरखौ नायनोबा नैलाय हेल' नैलाय एसे फट' लानोसै जोंबो वेलकाम टु द वेडिं सेरेमनि दायो एसे पस्टफोरखौ एसे होनाय नायसै फट'नि बोरै आयु सिख्लाफोराबो मा पस होगासिनोब्रा माथो बेलेन्सआनो थाया आंनाथ' नै आयु नायलाय मा पसब्रा बेफोरलाय होबाय आरो एसे जेने थेने होनाय नायबाय एसे गोदान पसबो ट्राय खालायनांगोन नालाय मिनिंखौ मिथियोना मिथिया लाभ नाइस लिटिल हार्ट सालामनि जाबाय
Hey. गासैबो हेलो हेलो सोदा हेलो बिसोर गासिबो नोंनि फलोवार्सफोर एखेबारे आंनि फेनफोरा गिदिर गिदिर हेलो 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 दे गासैबो 1 2 3 हेलो हेलो नै बिसोरो क्लास 6 आव फरायनो 15 जों 15 दाजाबबा बेसे जायो हा 25 ओइ सोर फोरोंगासिनोब्रा माथो 30 आयौ अमा जायै जायै अमा बायदिनो लासै एन्सारखौ होयो आरो बिराद गोबावजों नोंसोरो मा क्लासाव नोंसोरो 1 10 माइनास 10 बेसे ए आं दिनैसो मिथिबाय 10 माइनास 10 माने हा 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 ना 1 प्लस 1 बेसे 2 हायो दे हायो हायो हा लोगोफोर दायो ओंखाम जाहैसै गरम गरम गरमनि सिजोनाव ओंखाम जाहैसै ओमफ्राय नै बेवहाय फैखाबाय बेनो जादों ओंखाम जानायनि दाथ' रावबो बेदरफोरखौबो सोथ'वाखै दायो जोंबो जिरायसै बेयावनो जिरायजाय बेयावनो जिरायसै ओमफ्राय दाथ' बेदराबो सफैथ'वाखै ओइ जोंना मा खबर मोजां ना हेन्डसेकखौ दे लाथ'ला दे दायो आखाइ सुखाबायना हा दासो होमबा दैखौ ओंखाम जानोसै आंहा ओमफ्राय मा बेदर जागोनथाय मा बेदर जाजायो मा खबर मोजां लाब्रायाबो एखेबारे मोजांथार गरमाव गरम गरम लाब्रा दाखाइन जम कालिगि सुक्रि जिल nama masakan sukri zil Adi sibil kana sukri zil नै अमाखौनो जानोसै ओइ अमाखौ सोरबा ना बुंजायो नामा हाया अमाखौनो जानोसै दैफां नोलोबारिनि अमाखौ जानाय नायसै सुपार अमा खामाथोलै नोलोबारिनि अमाया टेस्टिथार आंहाथ' अमा बेदरजों जाखांबाय ओमफ्राय मादैमोनखौनो एसे लानोसै मादै गोथाव ना मा जागासिनो अमा बेदरानो मेन नैबेबो बिराद लाजिगासिनो मानोना बियो ब्रयलारसो जागासिनो ना बेनिखायनो लाजिदों आरो ओमफ्राय आयंमोनालाय मा अमा बेदर नायो ना आंना बड'लेण्ड हेमब्रम अमा बेदरानो मेन नंगौ ना थेंक इउ दे उदालगुरि गोदान जराखौ माने टाटा बाय बाय अमा कंग्रेचुलेसन्स आरो खनसे बावनानै थांनो नागिरबाय ओमफ्राय माथो नै अखासो हागासिनो आंलाय थांनो हागोन ना हालाथाय अखासो हासिदों माथो अखाया माने आंखौ थांनो होथ'वाखै नामा होमबाबो थांसै एन्ड नै ओंखारनायावनो लोगो मोनबाय बेनो जादों नलबारिनि डन थिनायलाय बहनै मासुटिनि डन गय जानायावनो गोसोम जाबाय थादों माने आंनि बायदि जागासिनो थिगानो अबसे आइ लाइक इट लोगोफोर नै हाबानि न'खौ गारनानै दायो थांसैहाय ओमफ्राय टाटा बायबाय बे सेंग्राफोरखौबो टाटा बायबाय बुंसै लोगो मोनगोन आरो दे टाटा इउटिउब फेसबुकआव नुसिगोन दे गाबोनफोर थ' लोगोफोर थांसै हाय दै ओंखाम जानानै उदैयानो जायगा गैला ओमफ्राय बे खाथिनि दखानाव एसे हाबनानै थांसै औ ओइनो जादों बियानि न'आ
हाबा जानाय न'आ ओमफ्राय नै बिनि खाथियावनो दखान बे दखाननि नामालाय मा Dukan. Jopon. दैमारि स्टोर दैमारि स्टोर आय' नामखौ बुंनोनो बिराद गोबाव नांखाबाय आन्दायलायबायमोनदां मा नाम मोनथाय होननानै ओमफ्राय बेयाव बिराद जमा जाखायो नै हा दखानिया लेंग्रा मानसिफोराथ' सिनायनाय नङा खिन्थु मानसिया नुनायाव बिराद हेन्डसामथार औ ओमफ्राय नै सिंगोल ओमफ्राय एखेबारे रेडि टु मिंगल औ ओमफ्राय नै बकुल ओइलाय बकुल बिफां दंखायो ओमफ्राय नै बेयाव ओइलाय नै जिरायग्राबो दंखायो आरोना ओमफ्राय नै सेंग्राफोरा बेयाव फैनानै मा जाफैयो आड्डा मारियो चकलेट अके थ' बेयाव गोथाव मोनजायो थ' जोङो लोगो मोनगोन ओमफ्राय आंखौ हनै लेडिस पार्टिया आंखौ हेल' लिंहरगासिनो र' आरो बेयाव दसे थांना फैसै ओमफ्राय गारियाबो सिगांनिफ्राय फैगासिनो ओमफ्राय मादैयाबो बथल खालि लाबोगासिनो ए फट' लानो अके जोंहा एसे फट' लानोसै बिमाफोरजोंनो ओमफ्राय नै फिसाजोफोरा एसे नायबाय थानोसै ओमफ्राय जों फट' लानोसै र' बे आबौमोनखौबो साबायखर बावो आंजों फट' लाफैनायखाय माने आङो समायथावै मानसि अब्लाबो जेनेबा थेंक इउ स' माच फट' लाफैनायनि गोजोननाय थाबाय बेलाय ओमफ्राय बिसोरो मेथाइ जागासिनो सेंग्राफोरा नै आंखौ बिदाय होनो फैबाय आरोना नै गेंफोरा मालाय आंखौ बिराद मोजां मोनो बिसोरो थेंक इउ बाय टाटा लोगोफोर दाथ' नै हाबा जाखांना फैबाय नालाय ओमफ्राय फुटबल खेलाया जागासिनो थ' बेखौनो दसे सम नायहैसै जोङो लोगोफोर दायो आङो बल खेला नायनो फैबाय ओमफ्राय नै आदै हेल' बुंबावलाय हेल' बिराद मोजांलै दिनै थ' आदै हेल' थ' आदै हरै थांसै ओमफ्राय बे गोमोआलाय अबे साइडनि बे गोमा बे एरियानिनो ओमफ्राय नोंसोरनि एरियानिनो ओमफ्राय गरसे सोबाय माथो बिसोरो देरहाना दङ होमबा ना बिसोरो खायजामाथि बिराद माने बिराद नांलायो नामा बिसोरलाय र' नायनोसै बल गेलायावबो बोरै नांलायोना नांलाया बिसोरखौ एसे र' हरै एसे रायजोफोरखौबो एसे होमबाथ' नोंहा सापर्टआथ' गावनियावनो थाखागोन हनै जि हरबाय हाबथारबायानोमोन हनै आरो लाबोबावसिगोन हनै हाबथारबायानोमोन किपाराबो मोजांथार ना मा जाहोदोंब्रा किपारखौलाय माथो मोजां मा जादोंथाय बरिगावनि माबाखौ लोंहोदोंदां बे माबाया खाजिया बिराद बिदैना बिनिया बिदैफोरा र' आइजोफोरनिथिं ओरै ना बिनियाव नारहरबाय नामा मोजाङानो ओमफ्राय नोंनासो बोरै मोनगासिनो खेलाखौ नायनानैलाय दाथ' मा बुंबावगोन आरो अबे साइड सापर्टआलाय सापर्टआथ' जोंनियानो नैबे गोमोआना गरसेयाव देरहाना दं आरो हाफ टाइम बारबाय ना जोबसिगोनानो बारा बावला अके नै रायजोफोरा बिराद नायनायाव बेस्थ' गोजाननिफ्राय बापरे आरो हाबबावबाय माथो आदैया पात्ता मोननाय बोरै हाबखो गोजाननिफ्राय खनायाव हाबबाय ना गेजेरावनो हाबदों थिगानो आरो गरनै जाबाय आरो दायो एसे अखा थाइफ्रिनायखौ रायजोफोरा गिनानै नै हाबबाय आरो ना मोजां मोनाखैना अखाखौ अबसे खोथायालाय नंगौ एसे थाइफ्रिबा मोजां मोनखाया बारा हाबा नङाबा हानाङा
माइ गायनायसो फैनाय मा जादों दा हा हा माइ गायनायसो फैनाय मा जाखो माइ गायनाया औ माइ गायनाय साफायनाया औ होबायना ओमफ्राय दायो नै बे आइजो पार्टिफोरखौनो सोंसै आइजोफोरालाय अबे साइडनि सापर्ट बोरि गामि औ देरहाना दंना गरनैयाव गरनैयाव बिराद इन्टारेस्ट मोनदों इन्ट्रेस्ट ओइलाय सिख्लाफोरबो नायफैदों अबसे नायफैनांगौ ना ने हेल' गासैबो बरिगावनि ओइलाय आइजोफोरा सापर्ट खालायदों नालाय बेनिखायनो गरनैयाव माने आवगायना दं आरोना ओइलाय गासैबो गरनैयाव आवगायना दं आइजोफोरनि सापर्ट नालाय देरहानानै दङ गलनैयाव बरिगाव VCDC VCDC ओमफ्राय काइजामाटिनियालाय गैया नामा बिसोरबो गासैबो बरिगावनिनो बरिगाव सापर्ट माथो गासैबो लाजिदों ओमफ्राय माथो अखा बिराद थाइफ्रिगासिनोलै हा नोंखौ नागिरबाय थादों बिसोरो नंगौना दहायनिफ्रायनो माथो बिराद लाजिगासिनो आरे सार हनै रानिं बल हनै एसे कमप्लेन आरोना अफसाइड नङामोननो ओमफ्राय बेखौनो अफसाइड होना सानदों ओमफ्राय लोगोफोर आङो आरो सासेखौ लोगो मोनबाय जाया एक्सपार्ट जोंनि गलकिपार एक्सपार्ट आरोना बिथां मिस्टार रयेल हाउ आर इउ मोजां ना दायो स्पर्ट्सआव साख्रि मोननानै नै बेनाबो उदैया ओंखारगासिनो बे उदै ओंखारनाय नङा जिम खालामनाय औ मानसिफोरना सेमो नालाय बेना ओंखारदों आरो बे गोदान रोखोमनि नै खेलाया आरो रिजुम जाबाय खेलाया जोबसिगोन बारा गैला ओमफ्राय नै बेवहाय माया नांलायनायखौ आंबो बेस्थ' थादोंमोन ना ओमफ्राय मोसाखावरिफोरालाय अबेनि बरिगावनिनो ना काइजामाटिनि हा बोरिगामि बे एरियानि होमबा माथो देरहाना दं बिराद खुसिथारदां ना बा नों सिफुं दामनो रोङो दामा अबसे बोरै बुंगोन सुनो रोङो मोसाग्रासो ओइलाय बेनो जागोनदां सिफुं सुग्राया ना बहा सिनायखादों माथो ओइ दाबावसो नांलायनाय जादोंमोन आङो देखायासै बे जानांगौ आरोना एसे कमप्लेन होनांगौ ना कमप्लेन होनांगौ जुदि मोजाङै नायाबा नै प्लेयार्सफोरा ओरैजाय दं आरोना प्लेयार्सफोरखौ सोंथ'ला दायो ओमफ्राय हरैबो थांथ'लालै हरै बिराद मानिजाथावफोर दङ हरै सार दे सार फैनायनि थाखाय खुलुमबाय औ सार थ' सारखौनो एसे सोंसै थ' दिनैनि खेलाखौ नायनानै बोरै मोनगासिनो खेलाखौ नायनानैथ' खुब मोजां मोनदों दिनै फाइनाल जि खेल जिहेतु थांनाय 14 जुनाव नैबे जोंनि बरिगाव VCDCनि सिङाव थानाय दैफां जि गेलेग्रा फोथार बेवहायनो VCD लेभेलनि फार्स्ट जि माने खेल बेखौ बेवहाय माने बेखेवदोंमोन जोङो मानव गेदेर माने शिब प्रमद बर' बिथाङानो बेयावनो बेखेवदों आरो बेखौ खुब मोजां मोनदों रायजो राजाफ्राबो मोजां मोनदों आरो रायजोनि जानानै खुब मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला जोंनि गामि गफाफोरनि गेजेराव जोंहा फुटबलनि दारादै माने बहुत मोनसे इउनिटिखौ लाबोनायनि मोनसे माबाखौ होदों आरो मानो होनना बुङोबा जोंनि बे बर' एलेका बा माने जोंनि ट्राइबेल मानसि माने स्पेसियेलि मानसिफ्रा फुटबलखौ माने जन्मनिफ्रायनो बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय सेंग्राफोरा मोजांयै खारनो हादोंना हायाखै ना अमा बेदर जानानै एसे आस्थे जादों सेंग्राफोराथ' बिराद मोजां मोनदों सेंग्राफोरा मोजां मोनदों आरो दा जायफ्रा दिनै फाइनालाव गेलेफैबाय बिथांमोनाथ' फ्राय 12 मास माने प्रेक्टिसावनो थाखाबाय थायो आरो दा बेखौ अमा बेदर जाबाबो एसे खम जायोदां बिसोरो अमा बेदरखौ बिसोर खम जायो दे सार गोजोन्थों सारखौ सोंजागोन नामा साराथ' एसे गेम नायनायाव बेस्थ' नालाय
धोनस्रि कनस्टिटिउन्सि लेभेलनि फाइनाल मेच बियो औ काजियामाति आरो बोरिगाव भिसिडिसि बोरिगाव औ बोरिगाव 2 काजियामाति 0 अ जाबाय थादों औ दे सार औ बारा डिस्टार्ब होला औ दे खेलाखौनो एसे देखायसै नै नायदो आयौ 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 लावबायानोमोन बे गोमोआ जेनेबा गरनायाव आगबारिना दं आरो ना माने लकेलनि भिसिडिसिया माने बोरिगाव भिसिडिसिया मा जाखो ओइ मानसा गरसे रिटार्न जाबाय लोगोफोर गरसे हाबबाय ओरै ओमफ्राय नै बिसोरनि बोरावसो हाबबायनो आरो गरसे ड्र खालामबावबालाय एबार हालादां टाइमाबो गैलादां बे सिख्लाफोरा एसेबो जोर होआखैना बिनिखायनो जेनदों हनै दानि जुगनि सैमाया चिप्सखौबो जायोसै दा सिख्लाफोरा जेरै चिप्सखौ मोजां मोनो सैमायाबो मोनोसै मा खन्थाइ आवरायनाय बायदि नामा लोगोफोर जोब्बाय बोरिगावनिया देरहाबाय 2-1 देरहाबाय आरो ना ओलायनो मादै मोननानै देरहाबाय जोबोद गोजोनबाय गोजोननाय मोनबाय ना एलाय एफा आइजोफोर फैखादोंबा देरहाखागोनानो ना बोरिगावा हाउ आर इउ मादै मोजां औ मोजां हा ओइ सेंग्राफोरखौ एसे सोंसै ओइ सेंग्राफोर नोंसोरनि एरियानिनो मोन दा बोरिगावा औ देरहाबाय देरहाबाय ना मोजां मोनबाय दा गरनै गलसे जाबाय बा दायो सेंग्राफोराबो फैदों नालाय थ' देरहाखागोनानो ना हा खाना मोनजानाय नङा दां खाना मोनजानाय नङा अमा बेदर मोनजासिगोन रा ब्रयलार थ' लोगोफोर बेनोसै भिडिअखौ दोनथ'नोसै थ' लोगोफोर बोरिगावनिया देरहाबाय थ' आंबो थांसै आंनि जायगायाव थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ' ताब ताक केले टाटा बाय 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 गोजोन्थों